बरिमाखा दख'रा एबसुआ ड्राग्स आरो समाज बेरेखा खामानिनि हेंथायै हानजा सुनाय हाबाफारि लादों। बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय बरिमाखा दख'रा एबसुआ बड'फा गोजोथियारि सोलायनाय मावथांखिनि लोब्बाजों ड्राग्स आरो समाज बेरेखा खामानिनि हेंथायै दिनै बरिमाखा ओनसोलनि फरायसुला फरायसुलिफोरखौ लानानै मोनसे सांग्रांथि हानजा सुनाय हाबाफारि लानायखौ नुनो मोनो। दिनैनि बे सांग्रांथि हानजा सुनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होयो बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेतारि हेमेन देउरिया। बे हानजा सुनाय हाबाफारियावनो बाक्सा जिल्ला एबसुनि आफादगिरि उमेश दैमारिजों लोगोसे जिल्लानि गुबुन गुबुन बिबानगिरिफोर आरो बरिमाखा दख'रा एबसुनि गोबां दैदेनगिरिफोराबो बाहागो लानायखौ नुनो मोनो। नोंथांनि चेनेलाव आं नोंथांखौ बरायग्रोनाय जाबाय, साबायखर बावग्रोनाय जाबाय। दिनैनि बे साना दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन लेखा जोंनि बरिमाखा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो बे बड'फा गोजोथियारि सोलायनाय मावथांखि लानाया जोबोद मोजां जादों। मानोना जोंनि बे ओनसोलफोराव बर' फरायसाफोरा जाय बिथिंजों थांदों बे जोबोद गाज्रि जादों। जेरै जौ जुवा आरो ड्राग्स बेफोरखौ लानानै जोंनि समाजाव गोबां बेले बेजे लाना फैदो आरो बेफोर बेले बेजेखौ फोजोबनो थाखायनो दिनै जोंनि बरिमाखा दुलाराय बर' फरायसा आफादा जोबोद मोनसे मावथांखि लानानै मोनसे सोलायनाय लाबोनो थाखाय नाजादो। बेखिनियानो। आच्चा, बे बिथिङावथ' जोङो सरासनस्रा गुबुन गुबुन ओनसोलावबो बरिमाखाल' नङा बा गुबुन गुबुन ओनसोलावबो जोङो ड्राग्स लानानै जौ जुवा गेलेनानै न'खरनि सिलिंखारखौ जों नुगासिनो दङ। गोबां न'खरावनो बिमा बिफाया हालाय हाफाय जानो गोनां जादों। बायदिसिना गावसोरनि लुबैनायखौ बिदो मबाइल बिनानै बाइक बिनानै गोरसा गोरसा सालायलांदो। बेयाव बिमा बिफाया बा न'खरनि बिगोमाफोरा जोबोद हालाय हाफायाव गोलैनो गोनां जादों। बेखायनो बेफोरखौ फोजोबनो थाखायनो दिनै बे मावथांखिखौ लानाय जादों। आरो जोंनि बर' समाजनि गेजेराव बेखौ जोंनि बिगोमाफोरा गाव गावनि गथ'खौ मोजां खालामनो थाखाय नाजानाया थारैनो जों नुगासिनो दङ। बिमा बिफाया नाजायो, नाथाय गावनि फिसाफोरा गावसोरनि खायसे गाज्रि आखुखौ नागारनो हायैनि थाखाय बेबायदि लामायाव थांदो। जों दा बेबायदि जेंनाखौ नुगासिनो दङ। बेखायनो आं खावलायदो, जोंनि बर' समाजनिल' नङा गुबुन गुबुन समाजनियाबो बिदि जादों। थेवबो जोङो जोंनि हारिनि गासै लाइमोनफोरखौ मोजां जानायखौ लुबैदो। बेनिखायनो दिनैनि बे मावथांखिया जोबोद बेसेन गोसा बा बाख्नायथाव होननानै आं सानदों आरो। जोनोम सान आरो गुबुन गुबुन गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो जों लुबैयो केक। नंगौ, जोनोम सान आरो बायदि गाब गोनां बुब्लिफोराव नोंथाङाबो लुबैयो केक। मोनफ्रोमबो बुब्लियाव केकआ बयखौबो मुहिहोयो आरो देहाखौ थाजिम मोनहोयो। बेबायदिनो क'क्राझार सहर डन बस्क' एच.एस. स्कुल र'डनि वार्ड नं 4 आव दं नोंथांखौ मुहिहोग्रा आरो थाजिम मोनहोग्रा गोथाव केक। गोथार जोनोम सान फालिनाय बायदि गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो नोंथाङा लांफैनो हागोन क'क्राझारनि बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव गोरबो सोलेर थाजिम मोनहोग्रा मेजेरनाय गोथाव केक। बे गोथाव मेजेरनां केकखौ जानो लुबैदोंब्ला थोंजोङै मख'नाय थंआव थांनाबो लायनो हागोन आरो बिथांमोननि होखानाय 767601351888 8860607313 आरो 880007664009 जानबुं अनजिमायाव सुलादाना बुकिं अर्डारबो खालामनो हागोन। अब्ला माखौथो नेना थाखो? जोनोम सान आरो गाब गोनां बुब्लिनि थाखाय दानो अर्डार खालाम बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव केक।